जोबोद मोजां मोनदों आं गिबियावनो आं भेरगां स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेनगिरिफोरखौ आंनिफ्राय साबायखर बाहरबाय मानोना दिनै माने 3 सेप्टेम्बर अभिरुचि क्रिया दिवस भगेश्वर बरुवा सारनि माने जोनोम सान बे 3 सेप्टेम्बरावनो बिथांनि माने जोनोम सानाव सारा माने भारतावनो जोनोम सान फालियो बिथांनि माने माबाया बैसो माबा जानाया माने 40 जादों दिनै आं सासे इन्टारनेशनेल माने एथलेटिक्स गेलेगिरि हिसाबै आंखौ जिबिदि दिनै बरायबाय भेरगां स्पर्ट्स एसोसिएशना बेखायनो आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आंखौ दाब जायगायावबो लिंहरदोंमोन नाथाय आं थाङालासिनो आं बे भेरगां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव माने प्रग्रामाव फैदों आरो एक्चुअलि आंनि बैसो एक्चुअलि 55 जायाखै किन्तु नाथाय आं फार्स्टआव गेलेनायाव एसे बैसोखौ आं एसे बरायनाय होदोंमोन बेखायनो आं 55आव आं गेलेनांगौ जादों दा आं 50+ आं गेलेनांगौ एक्चुअलि आं नेक्स्ट आंनि माने पासपर्टआहै बे 2024आव आंनि माने माबा जागोन रिनिउ जागोन बेयाव आंनि बैसोखौ आं माने ठीक खालामना लागोन होननानै सानदों आरो एक्चुअलि आं बहुत नाजादों बहुत खस्थ' खालामनाय आइजो आं जाबायदि आं आगोलावनो साख्रि मोननांगौमोन किन्तु नाथाय आंनो जेबो सरकारनिफ्राय जेबो आंनो माने अनसुंथाइबो होआसै आरो साख्रिबो होआसै आं खारदोंमोन पुलिसावबो किन्तु आं सबसे एक्सेलेन्ट खारो किन्तु मानि थाखाय आं साख्रि मोना आं माने गावखौनो माने सानग'नो हाया आरो किन्तु आं दा लास्ट मुहुर्तआव आंनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आंनो स्मल खेल' इन्डियानि सेन्टार आंनो भकतपारायावहा होदो आरो दा आंनि स्टुडेन्ट 70 जन दङ बयस एन्ड गार्लस आं ट्रेनिं होगासिनो दं आरो सरकारनिफ्रायबो सेलारि होगासिनो दं बिदिनो आंथ' बहुत दुखु फोरमायो मानोना उन्दै आइजोफोरानो साख्रि मोनदों किन्तु आंनि लोगो गेलेनायफ्राबो मोनदों किन्तु नाथाय आं मानो मोनासै आं गावनो मिथिया आरो किन्तु आं सबसे आंनि गेमानो एक्सेलेन्ट जायो हयथ' रां रुफानि थाखायबो मोनासै नामा किन्तु दाथ' बिदि रां रुफा होनो नाङा आगोलावथ' रां रुफा होनो नांगौमोन बिनि थाखायनो मोनासै नामा आं माने सानो आरो थेवब्लाबो आं नाजादों मानोना आंनि बिसायाहै आंखौ माने दावगागासिनो लांगासिनो दं मानोना दिनै बिथांनि कारनाव आं दिनै फरेन कान्ट्रियाव थांनानै आं दिनै मेडेल लाबोनो हादों बहुत खस्थ' खालामो बिथाङा जों खेथिजोंनो माने सोलिबोनाय माने आबादारि खालामो जों थेवबो आं माने दुर्बल जायाखै नाजागासिनो दं दावगागासिनो दङ दा बैसो आं 31 जुलाइआवहा आं दुबाइआव गेलेनानै 100-200 लं जाम्पआव गल्ड मेडेल लाबोनो हादों दा वर्ल्ड जागोन जापानाव 2025आव बेयाव आं गल्ड मेडेल लाबोनो गोनां नाजागोन खस्थ' खालामगोन आंनि बहुत खस्थ' दङ मानोना आंनि सेन्टारबो दङ आरो गावबो प्रेक्टिस खालामनो नांगौ बिखेखय जानाय लोंनायखौ आं बहुत माने माबाना जानांगौ जायो ओंखामखौथ' आं जाखायानो प्राय हरबा आं रुटि गांनै जायो फलमुल जायो गाइखेर साखेर माने लोङो आरो दा जिहेतु आं बे बैसोआलागै गेलेदो दा आंनि ग्रुपनि आइजोफ्राथ' एकदम गुरैयानो जाजोब्बाय किन्तु आं निजायनि देहाखौ फिटनेस लाखिनाय कारनाव आं बेबायदि आं दा गेलेनो हादों आरो बा मुंदांखाबो जानो हादों बिटिआरनि रायजो राजानि माने बोर लानानै थांदोंमोन बा सरकार माने अखमनि माने रायजो राजाफोरनिफ्रायनो बोर लाना थांदोंमोन बेखायनो हयथ' बे बैसोआव हयथ' लास्ट मुहुर्तआव आं बे सेन्टारखौ मोननो हादों आरो खेल' इन्डियानि सेन्टारखौ नोंबो दिनै आलासि महरै नैबे भेरगाव 48 नैबे स्पर्ट्स डे फालिनायाव नुजाफैनो हादों मा मोनो आं जोबोद मोजां मोनथारदों दिनै भेरगाव फैनो मोननानै आं दाथ' गुवाहाटीयावनो दंखायो जेनेबा मैया फैबाय आङो दिनैनि थाखाय मैयानो फैनानै दङ ओमफ्राय दिनैनि बे प्रग्रामाव अभिरुचि क्रिया दिवसनि थाखाय लिंहरनायखाय आङो जोबोद मोजां मोनथारदों इमान अननायखाय बिराद मोजां मोनथारबाय भेरगाव बाखैनो आं जोनोमा उदमारि गामियाव जोनोम जादों ओमफ्राय थेवबाबो जोङो देरनाया भेरगावआवनो जानाय बायदि जादों मानो होनबा उन्दैनिफ्राय स्कुलाबो भेरगावमोन ओमफ्रायो गेलेनायाबो भेरगाव हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्डआवनो गेलेयोमोन जोङो बिनिफ्रायसो ओंखारलांनो हादों जोङो बिदिनो माने गावनि गोसो थाबा हायो होननाय बायदि जायो जेनेबा जोङो साख्रि मावनायावबो डिउटिबो मावनांगौ जायो ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै स्पर्ट्सखौ जेनेबा जोङो गावनि थाखाय टाइम होनांखागौ नङाबा जाया
जोङो जानाय लोंनाय बा प्रेक्टिस खालामनाय सबखौनो जोङो गावनि रुटिन फल' खालामनानै जोङो प्रेक्टिस होयो आरो बिदिनो जोङो आवगायनो हादों आरो सासे बक्सिं गेले बेखौ गाव गावनि माने खोथा आरो जेनेबा फुङाव स्कुल थांनायनि सिगां टिउसन गैयाब्ला मानसिफ्रा जोंथ' टिउसनाव थाङाखैमोन जेनेबा बे समावहाय फुङाव टिउसन दङबा फुंनि प्रेक्टिसा जानाय नङा ओंखायनो स्कुलनिफ्राय फैनानै दसे रेस्ट लानानै इभिनिंनि प्रेक्टिसखौ मोजाङै खालायनांगौ जायो आरो